प्रेसार फैलायबाय दिनै गोदान ब्लक लानो नैबेयाव माने अन्थाइ थिखांगासिनो दङ जिसिबिजों बे क्रेसाराव लाङो आरोना बे क्रेसाराव लांनानै थिखांहैयो आं बेखौनो बे जिसिबिखौ नायनो होननानै अन्थाइ थिखांनायखौ फैदों आङो अखा हाहां जाबाय थादों अखा हानायखायनो दसे ब्लकखौनो लानोसै होननानै फैबाय आङो नैयाव अन्थाइ थिखांगासिनो दङ नायनो थांनो आङो नायलांबाय थादो अन्थाइ थिखांनायखौनो दसे नै अन्थाइया जि दामोल दं अन्थाइया मारै गयो नुदोंना नै अन्थाइया जा गयो नांखान दं बेयाव जिसिबिया लाखावगासिनो दं बिराद देन्जार फाग्लालै बेयो हाजो बायदि जाना दं अन्थाइया नै लांहरनो हायाखै प्रेसारा हाजो अन्थाइ गदों खोमसि अखा जाबाय अखा हासिगोन दानिया